हामबाय ini 17 Februari जन्मदिन anda अब गाबदि हातिवा ini जों तिफ्रामथा YTF TWF जतना ते चकसारा रेली खलाय दङ तामनि बागा अ रेली गाय जों जतना नियाने साखलाय रजाक बसखने 13 तारिख जों संबारे नाम जतना सेन आमनो तै जे निर्वाचन कमिसन जे ठीक टाइम मते जे इलेक्शन साखलाय माने बागै जों निर्वाचन खामबाय रय तै अ निर्वाचन जों तिफ्रामथा नङै हायका थानसानि मारे हायका चिन बोबागराना apply खालाय दिखनि जों तिने आरो रेली अंखरै दङ ताइबो जों आरो हामबाय दङ जोंखाय 10 बोसोरमै विलेज कमिटी इलेक्शन नैया आबनो चिन बोबागरा सुकुनि तो केस होय apply इंखा हायकै बसगां जून मासनो अब इलेक्शन विलेज कमिटी इलेक्शन जत प्रक्रिया पायै आबनो सक्सेस मा खालायनाय दिनै सुप्रीम कोर्ट बाय साखलाय रजाकमनि बागै जों दिनारा सुप्रीम कोर्ट न ताइचिन बोबागराना हामबायना जों दिनारा रेली चलाय दङ ताइचिन रेली और गाबदि हातिवा जों जत मानसाक और खायो हामबाय जों दिनै गाबदि हाति हायगबा सिनि पेगजला जन्मदिनबो सिनि केन्द्र अजागा जों इलेक्शन निया साखलाय जाखा एरै संबादिंनाय गा आबनो दैनो जों दिनै सिनि तिफ्रामथा पार्टी थानसा पार्टी बोबागानाय पार्टी आनरसिनो बुदै गोबांमा बुदबाय गोबलाय खायदिनो जों दिनै एकता मिसिल रेली नहरका जों चेंखा सिनि इलेक्शन नग नग थांगै जों परसा खायनांगला जतनो साइमानो जतनो लुकुरक साइ दङ बहुर इलेक्शन नाय गाकेनो जों सुदु नासिं दङ जों आनरसिनो बुदनानै थानसाव माने बुदनानै गा आबलो लागि दिनै जुन मासो इलेक्शन नाय विलेज कमिटी इलेक्शन अनेक बছর তো দেঙ্গে একটা গ্যাপ থাকা আবনো তিনি বুবাগরা সুবুনকুতো থাঙ্গै কেস খাইকা তিনি সাকলাই জাকা জুন মাস ইলেকশন मा खायनाय गाबोन बागैनो जों बुबागनो हामबाय नान बागै अरेली गा बुबागनो बेलेके हामबाय दियो जे सिनि इलेक्शन या तंगने इलेक्शन खायदे माने बुबागरा जदिनो अ उदुगना एके सिनि अ इलेक्शनक इंगला खामु विलेज कमिटी इलेक्शन इंगला खामु आबायना अ हामबाय देली ताई सिनि इलेक्शनक जतनो तेसा दिनै अ रेलेन बिसिं तै जों साना मुसुङो आरो माने बुदै गोमना बुदबाय गोबलाय खायो चिन थानसो गोबलाय खायनै जत लुकुरना आं कयदे मुसुङो हामबाय बजागाव रेली खायजे दिनै गाबदि हाति दिनै अजागा पेगजला जन्मदिन हामबाय सार